मा जाखो आदा माथो दिनै आपसेन्ट नुथारदों रमान आंखौ दिनै दावहाराव फोथाय खेबस' खालामबाय दावहारु बे दावहारा जोंनि गेजेराव मानो हाबफैलायखो आं दिनै जायजों डिल खालामदोंमोन बे रावबो नङा दावहारुनि फंबायसोमोन दावहारु दावहारु न दावहारुनि फंबाय देबा हरैना हर मुंखौ खोनाखाबाय जानांगौ नोंथाङा दिनै जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय आं गोरोन्थि मावनोनो जोनोम मोनखादों नाथाय बे गोरोन्थियाव मोनसे फिसा पइन्ट थायो दिनैसिम आंनि खामानिखौ रावबो हेंथा होफेरनो हायाखैमोन बाट दिनै नोंसो गिबिसिन हेंथाखौ आंनो होग्रोयो जाय बेसादखौ गुबुना दांनो गियो बेखौ आं दांग्रोयो आरो जाय मानसिया आंनि हेंथा खामानि मावो बेखौ आं गावथारो नाथाय नोङो आंनि खामानियाव मानि खहाया आंहा नङा खहाया जोंनि लाइमोनफोरनिसो आंनि खहा जानायखौ आं सहायनो हागोन नाथाय लाइमोनफोरनि खहा जानायखौ आं मालाबाबो सहायनो हाया आच्छा नाथाय नोंदि हाथियार हमनानै गुबुननि जिउखौ फोजोबगासिनो मा बे खहा नङा नामा आं बैसोरखौसो गावथारो जाय गुबुननि खहा खालामो आं नोंनो आंनि सल' खोन्थानो फैयाखै आं नोंखौ खनसे चान्स होबावबाय सोलाय सम दङ नोंनि बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ नों गार बाय द वे Nice to meet you. सालाफोरा आंखौ बिदा फंबाय सानैबो बरबाद खालामनो नागिरदोंमोन आं बिनि रिभेन्सखौ थाबैनो लाफिनगोन I want quickly revenge आदा मिथिगौ दावहारखौ बोलोजों नङा सोलोजोंसो फेजेननांगोन बिनि थाखाय जों मोनसे गेम गेलेनांगोन लिनो सिंग्रा फिल्म नङा बियो वाट एन्डारसन आंबो बेखौनो बुङो फिल्म नङा बियो सासे सिख्लाखौ जमा जमा होसोनो आच्छा बिदिब्ला नों मगल मारा ना बै सिंग्रा सिख्लायाव गारा हो
आरे आं सोर सिख्लाखौ हमथाना लाखिखो लांफैदो I love you. खर' गाज्रि जायाखैथ' बिनि थाखाय जों मोनसे गेम गेलेनांगोन लिना लीना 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 बिदि लिना जों दाहरखौ फेजेननो थाखाय बिनि फंबायखौ बिजों मोजां मोनलायहोनानै जोंनि फानाव सानांगोन बिनि उनाव दावहारखौ सिखार खालामगोन जों सिखार खालामगोन Great idea. Now let's start the game. लीना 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 Lina, दिनैनि फार्स्ट मिशनआ बोरै जाखो? बे लिनाया जा खामानि मावा मानो साक्सेसनि अनगा जेबो बाथ्रायानो फैया नों जेबो जिंगासिना जिखे देबाया नोंसिम थाबैनो सफैगोन इट्स माय कन्फिडेन्स Well done, Lina. I trust you. आंहा नोंनि फारसे फोथायनाय दं. रमान, नों मोनसे खामानि माव. बुं आदा आं मा खामानि मावनांगौ जागोन आदा I do it well आरो लिना बिसोर सानैया लोगोसे नोंजों थाफाबाय थागोन आं मोनथिबाय मानसि नांलाया सेल्फ डिफेन्सनि थाखाय लिना बोरैबा जुदि नोंखौ बिसोरो जिखिनि मानसि होनना मिथियोब्ला ओइ नोंसोर सानैया थांबा आदा आं एसे बाहेरायाव थांथ'नि दिदोम थांफा नोंसोरबो नांलाया आदा देबा नों मिथिया नामा जोंनि लामा हान्थिनाया बेसेबां रिक्सनि जायो बबे समाव सोर माब्ला एटेक खालामनो सुबिदा लायो जेबो मिथिस'वा थांफा
जोंखौ मानो लेंहरामोन मा बाथ्रामोन दं आंहा नोंसोरजों मोनसे डिल खालामनो दं अ दिदिल आरो नोंथाङा सोर आं जाबाय जिखिनि फंबाय रमान आं नोंसोरखौ मिथिखागौ जिखिनि मुं खोनानाय लोगो लोगो आंखौ सिनायजेनगोन आं नोंसोरनो मोनसे डिल लानासो फैदों बेखौ दा सान आं नोंसोरखौ फासायनो सानाखै बाथ्राखौ थाबैनो फोजोब बेखौ गोसोआव लाखि दावहारजोंबा नों इसेबां गोबाव रायलायनोसो मोननाय नङामोन नै बे रांखौ ला आरो दिनैनिफ्राय जोंनि खामानि माव जों मालाबाबो इलिगेल खामानि मावा आरो दावहारखौ एंगारनाय गोजाननि बाथ्रा आं नोंसोरखौ बुङा जे जोंजों फैना खामानि माव नोंसोर दावहारजों था आरो जोंनि मोनसेल' खामानि माव सरि जों जिखिनि खामानि मावनो हानाय नङा आबे नोंसोर गावनि जिउखौ एसेबां नायजा नामा नोंसोरदि गोथाङै दं गोजोननाय गैया नामा ओइ बाथ्राखौ मोजां खोनासं बे सोरगिदिं जिकेनि मानसिया बेंनानै दं बाथ्राखौ मानियालासे जुदि लांफिननो नाजायोब्ला नोंसोरनि गासै बुद्धियाव मुलि हाबजोबगोन बुं जों मा खालामनांगौ सिम्पोल दावहाराव देबाया जेरावखि थाङा मानो बिसोरनि बुलेटखौ जेब्लायबो खालि खालामना दोननांगौ जाहाथे जोंखौ एटेक खालामनो हाया ससेयाव जुदि प्लेनिंखौ सोलायोब्ला जेरावखि लोगो मोना नोंसोर सानैखौसो एटेक खालामनाय जागोन नोजोर लाखिनो थाखाय जोंनि मानसिया नोंसोरनि सोरगिदिं बेरायगोन नोंसोर बेयावनो थाथ' आं फैगासिनो दं बुं मा खौरांमोन मोजां मोनलायना बेफोरखौ सोंलायो मिथिखाया होनबा सप्ता खनसेयानो बाराखै दानो थब थब नायनो लुबैब्ला माबोरै जानो आंसो मिथिगौ मोजां मोनलायदों होनना दासिमबो जेरावबो बेरायनो लांफेराखै आच्छा दे बुं नों बहा थांनो लुबैदों मोनसे जायगायाव थांगोन नाथाय नों लाङा आंसो नोंखौ लांगोन आर इउ रेडि टु गो येस रेडि नाथाय बहा लांनो सानखो दानो मिथिनो लुबैनांला मानोना बियो नोंनि थाखाय मोनसे सारप्राइजसो जागोन अके बिदिब्ला नों माब्ला लांनो गोसो जायो फन खालामबानो जाबाय दा आं थांथ'नोसै जागोन दे Lina, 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 Lina. Lina, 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 Lina. नोंनि खामानिया जाबायना सानना लादो नों जेब्ला मैहुरखौ हमनो सानो अब्लानो हमनो हासिगोन Good, my dear. Thanks for completing my work. माय प्लेजार दानिया आंनि दिला Don't worry, Lina. I will give you money. नाथाय नों आंनो मोनसे फिसा खामानि मावना होबावनांगोन देबाखौ आंनि खाथिसिम लाबोना होफैनाय अब्लानो आं नोंनो गासै रांखौ हरजोबगोन बास अके डान आइ विल वेट Lina, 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 Lina. नोंसोरबो रेडि जाखादों जोंहा देरहानाय समा फैगासिनो दं रमान नों बिसोर सानैखौ बुंनानै दोनहरखा जाहाथे जेबो मिस्टेक जाया मिथिबाय Okay bro I will call them right now Thank you good boy फैसा हरदो
ओइ र' माला थिगैनो दं मिथिबाय नों थांदो जोंखौ मानसिफोरा बे सानसेया जोबोद नोजोर होखुमागासिनो दं औ जागोन दे नेक्स्ट सप्तायाव फिजिक्स लाबो जों साब्रै लोगो नांना लांफैगोन अके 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 नों थांदो आरो जानला मेनला गोदान मानसि लाना फैनाङा मिथिबाय थांदो आदा आं मोनसे जायगायाव थांना फैनि मिथिगौ आं नोंसोरजों थांनो नागिरदों देबा नों सासे सिख्लानि थाखायनो गावनि खामानिखौ बावगारलांनो नङासै गोसोआव लाखि नों दावहारुनि फंबाय सासे सिख्लाखौ फोथायनानै नों मानो थांनो नागिरदों आंखौ मानो एसेबां जिंगासिदों आदा दिनैसिम जोंखौ रावबो फेजेनना फेराखै आरो बे सासे सिख्लायालाय आंखौ मा खालामनानै आरो आं फोथायो बे सिख्लाया थारैनो आंखौ मोजां मोनो बियो नोंनि दुगाना लानायसो राव जागोन खोनासं देबा नों बेयाव थांनानै माबाफोर खैफोद जाहैयोब्ला बेयाव आं सौहैनाय नङा नोंखौ रैखा खालामनो थाखाय आरो दा सान आं नोंखौ रैखा खालामगोन जों थानायाव देबाया जेबो खैफोद गैया सार थौदो देबा बिदिब्ला आंनि जोबथा बाथ्राखौबो खोनासंदो दिनैसिम देबाया सोरनिबा आन्दाराव सोलिगासिनो दंमोन नाथाय दिनैनिफ्राय उदां जाबाय दिनैनिफ्राय हारसिं डिसिसन लानानै हारसिं खामानि मावलांगोन बाय देबा देबा औ जागोन दे लिना मा बाव बेफोर आंनि गुबै महर सरि देबा नोंखौ बेयाव लाबोनायनि प्लेनिंआ किडनेप खालामनायनिसो बाय दा वे आं जिखिनिसो मानसि नोंजों मोजां मोनलायनाया गासिबो नंखायजोब सालि फोथाय खेबस' नों हा बुलेट खालि ओइ नुवाखै नामा नोंसोर बेयाव मा जागासिनो दङ सुथार नों आंजों जुजिनो नागिरदों सासे सिख्लाथारानो सिमाङावबो दानु दिदों what is going wrong सरि देबा वी आर अल्सो विथ हार नोंबो नोंनिफ्राय बिदाय लाबाय जेला जोंबो नोंनिफ्राय बिदाय लानो सानबाय थौ एन्जरखौ फानाव फोनांनो हाबाय दानिया बे एन्जरजोंनो मुसाखौ सिखार खालामगोन नायनि बिजिकेनि फानाव मुसाया नांगोना नाङा मिस्टार देबा मा सिमां बायदि मोनदों नामा नोंनि नोंदाया जेब्ला बि जागायाव एन्ट्रि जागोन अब्ला सिदा बिनि बिखायावसो गुलिया राव होगोन मिथिबाय जक खोनाना मिनिनोसो ओंखारदों आं ओइ देबा दिनै नोंसोर बिदा फंबाय सानैखौबो गावफ्लंजोबनानै दैमायाव फोजावहरगोन आं दैमायाव ओइ रामन टावारखौ फन खालाम जागोन आदा मिस्टार दावहारु जानांगौ नोंथांनिसिमथ' इनफरमेसना मोनहैबाय जानांगौ गावनि जिउखौ अननाय दंब्ला नों जेननानै थादो आरो गावनि जिउखौ अननाय गैयाब्ला थैनो फैदो साननानै ला बेयाव फैनाय माने नोंनि जिउआ सोरगोआव मोनहैनाय से घन्टानि सेकेन्डबो लेट जायोब्ला नोंनि फंबायनि गोथां महरखौबो नुनाय नङा नाउ स्टार्ट इउर टाइम Gangsta Gangsta Gang Gangsta I'm Sase Follow me Gangsta वाह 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 दावहारु गावनि जिउखौ नोंहा इसेबो अननाय गैया नामा दिनैसिम दावहारुआ गिनाय जेननाय सोदोबखौनो लाबोफेराखै अब्ला साननानै नायदो बबे साइडजों गिनो I like your confidence दानिया नों साननानै बुंदो बे जायगानिफ्राय नों थांफिननो हागोन जेब्ला देरहासारनायखौ नुहुरखायो
अब्ला बे जायगानिफ्राय थांफिननानै माथो गिदिर बाथ्रा ओइ दावहारु गावखौ दुगाना लानो समा दिनैनि दिनाव समायला गोबां मानसिखौ थारबोबायना नों दिनैनि दिनाव सिख्लानि आखाइजोंनो थैनांगोन नों लिना shoot him लिना मा फाव जाखो बिलाय लिना फाग्लिसो जाबाय नामा नों नोंसोर बे सावथुननि फावगिरिब्ला जों बे सावथुननि स्क्रिप्ट राइटार देबा मा मिस्टार जिके गेमखौ हमनो हायासै नामा बोरै जालांखो आं फोरमायनि खोनासं नोंनि फार्स्ट प्लेनिं I love you खर' गाज्रि जायाखैथ' सरि आदा आं सानाखैदि सोरनिबा जिउखौ बरबाद खालामनो आंनि मुङा लिना आरो बिसोर जिखिनिसो मानसिमोन बियो नोंनि आदा दावहारुखौ फानाव सानो थाखाय आंखौ नोंजों मोजां मोनलायनाय फावथिना खालामनो होदों आं बेफोरबायदि खामानियाव आखाइ होनो गोसो गैया बेनिखायनो आं सानो जों जयैनो जिकेजों उल्थायै गेम गेलेनो बेफोर गासिबो बाथ्राफोरखौ नों आदा दावहारुनो फोरमायजोब आं थांनोसै अके डान आदा जिके जोंनि खिथेर खालामनो थाखाय जों गेम गेलेदों आरो नोंखौ गाव थानो थाखाय आंखौ सासे सिख्लाजों मोजां मोनलायनायनि प्लेनिं खालामदों जिके अब्ला नों दानो आंनि किलिं हेन्डखौ नायनो सानबाय देबा नों बिसोरनि गासिबो प्लेनिंखौ मिथिनो थाखाय नों बे सिख्लानाव गासिबो सोंनानै ला आरो लास्ट टारगेटसिम नों बे सिख्लाजों था जागोन आदा आरो खोनासं बे बाथ्राया जों साथामनि गेजेरावनो थानांगोन सियर स' बेला सालि लिना नों आंजों उल्था गेम गेलेदों हा माबोरै गैया जाखो आंखौ लड खालामथारदोंमोन बुं मा खौरांमोन देबा नोंसोर सारिनि मानसियाबो जिकेजों गोरोबबाय जिखिनि फंबाय रमाना बिसोरनो रां होनानै गावसोरनि हेन्डेल खालामना लाबाय इम्पसिबल बिदि माब्लाबाबो जानो हाया बिसोर आंजोंनो लोगोसे फैफाखादों नंखाय सानदोंबा गानखौ चेक खालामनानै बुलेट दंना गैया वाट बे माबोरै जाथावो बियो बिसोरनि खामानि रमाना बिसोरखौ नोंसोर सानैनि बुलेटखौ जेरावखि थाङा मानो जेब्लाबो खालि खालामना दोननो होदों जाहाथे नोंसोरो बिसोरखौ हरखाबै एटेक खालामनो हाया आच्छा दा बिसोरनि प्लेनिंआ मा नोंखौ मोजां मोनफ्लाना गावसोरनि खाथिसिम लांनाय बिसोर सानैया नोंनि बुलेटखौ दा सोनानै दोनफिनगोन मानोना नों जेब्ला चेक खालामगोन अब्ला जेबो डाउट जायिनि बेनि उनाव आं जेब्ला नोंखौ जायगा बेरायनो लांगोन अब्ला नोंखौ ससेयावनो जों एटेक खालामगोन बै समाव नोंनि गानाव बुलेट थानाय नङा नोंखौ जों जेब्ला जिखिनि खाथिसिम लांगोन अब्ला बै समाव बिसोरो दावहारखौ गावसोरनि खाथिसिम लेंहरगोन बै समाव बिसोरो गासिबो दावहारखौ गावनो रेडि जाना थाजोबगोन गासिबो प्लेनिंखौ नों आदा दावहारुनो फोरमायजोब आरो मोजाङै जाहाथे बिसोर दावखामानिया जेबो गुमुर मोना मा साला बिसोर बिदिसो मावरिया बायदि फिदोंना बिसोर सानैखौ नाथाय रांनि थाखाय बिसोर आंखौनो गावथारनो नागिरबाय मोजाङानो जाबाय बिसोरो जोंनि प्लेनिंखौ मिथियासै दा बिसोरनि प्लेनिंआ मा आंखौ किडनेप खालामनानै जिखिनिसिम लांनाय आरो नोंखौ लेंहरनानै सानैखौबो गावथारनाय नों बिसोरजों थां आरो मोनसे खामानि माव नों बे सिख्लाखौ बुं जेरैखि जाया बिसोरनि गासै गाननि बुलेटखौ खालि खालामना दोननो थाखाय बिसोर आंखौ हरखाबै गावनाय नङा आंखौ लासैसो खालामनो नाजाग्रोगोन बिनि उनाव नों बिसोरनि सिगाङाव गासै रियेल बाथ्राखौ बुंनांगोन अब्ला बिसोरो बे सिख्लाखौ गावनो नागिरगोन बे समाव बुलेटआ खालि जाना थानांगोन अब्लासो जोंनि खामानिया साक्सेस जागोन आरो नों थांनायनि सिगां बिसोरनि सिगाङाव जों नांलायफ्लानांगोन जाहाथे बिसोरो जेबो गुमुर मोना नोंसोर जेसेबांखि गान बाहाया मानो नोंसोरनि बे गानाव थरसेबो बुलेट थानाय नङा नोंसोरखौ आं आंगो लोगोसे सानोमोन नाथाय दिनै गाद्दारिसो ओंखारबाय आं गनायबाय आं दिनै जेनबाय नैथि गेमाव आं नोंसोरखौ गावफ्रामजोबगोन नाथाय नों बे सुबिदाखौ मोननाय नंला इन्सपेक्टर सरन हा
नों मा मिस्टार जिके गिबि खेब पुलिसनि खाखि ड्रेसजों नुनायावनो खनसेयावनो सिनाय हाखाबाय नङासै नों सानसेखालि आंनियाव येस इट्स मी नाथाय नोंनि थार गुमुर संनो थाखाय ड्राग्स लायनाय प्लेनिंआ दावहारु आरो आंनिसोमोन नोंथाङाथ' मिथिखासिगौ आं मानो लेंहरदों सिगां समाव जिखिया ड्राग्सखौ गुबुनावसो साप्लाय खालामोमोन नाथाय दा गामि गामि हाबनानै जोंनि लाइमोनफोरनोबो साप्लाय खालामग्रासो जाबाय थारैनो सैथो नाथाय बेखौ हमनो थाखाय जोंनो मोनसे प्रुफनि गोनांथि मोनगोन नोंथाङा प्रुफबो मोनगोन आरो मानसिखौबो एरेस्ट खालामनांगोन दा जिखे आंखौ मोनसे खैसार सागासिनो दङ नाथाय नैबे दावहारुआ जिखेनि खैसाराव जिखेखौनो साफिनगोन नोंथाङा आंनो माबायदि प्रुफ होनो सानो जिखेआदि ड्राग्सनि फालांगिरि मावो होननानै नैबे कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथाङा ला बियो जिखेनि नाम्बार आरो बे नाम्बाराव कल खालामनानै नों जिखेनाव ड्राग्स बिहर अब्लानो जिखेया नोंनि सेराव फैगोन नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि नों सिभिल ड्रेसजोंसो थांनांगोन आरो गासैखौबो रेकर्ड खालामनानै ला अब्लानो जों गासै प्रुफखौ मोनगोन जागोन आं सानो जिके आरो बारा गोबाव सम उदाङै थानाय नंला जिके इउर गेम इज ओभार आई हैव ए प्रूफ यू आर इलिगल बिजनेस कॉन्स्टेबल करे लाबो बाय जिखे बाय Gangsta. बे बाराव आं नङा आंनि यारियासो गेमखौ जागायगोन Zayla!